खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 25 नबेम्बर 2024 इं मायथाइ सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मेगन गोसाफोरनिफ्राय बारग'नो हागोन। नंखाय दायनि थाखाय साजा मोननायनिफ्राय गोजानाव थानो हागोन। सुथुर जोबस्रांगोन। वृष राशि आबाद मावग्राफोरनि थाखाय गाज्रि सान। रां रुफा खहा जासोगोन। फालांगि खालामोब्ला जाफुंसारनायाव जेंना नुजाथिगोन। मिथुन राशि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। गावनि हास्थायनाय लोगोरिखौ मोननो हागोन। साना रंजा बाजाजों बारलांगोन। कर्कट राशि थांखि होसोनायाव साना बारलांगोन। मावनो खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। सिंह राशि थांखि होसोनायाव फैमाल जागोन। सोलोंथाइनि फारसे गोग्लैसोगोन। नखरारि जेंना नुजाथिनो हागौ। कन्या राशि नखराव मोजां रादाब फैनो हागौ। बिसिजों मोजां सोमोन्दो लाखिफिननो हागोन। जिउआव सुखु फैगोन। तुला राशि सुथुरफोरा सोफै खालामगोन। बयजों गोरोबनानै सोलिनायाव हेंथा फैगोन। मोजां खामानि आखायाव फैनायाव गोमानो हागौ। वृश्चिक राशि देहाया मोजां जागोन। थांखि बादियै दावगानो हागोन। फाहामगिरिनि बोसोन बादि सोलिलांनांगोन। धनु राशि हान्थिनायाव गोबां हेंथा फैनो हागौ। गोसोखौ हमथानानै लानो गाहाम। मकर राशि गिदिर सुबुंफोरनि हेव मोनगोन। गावनि थांखिखौ सहायनो हानाय नङा। बिसि फिसाय हागौ। कुम्भ राशि नखरनि सुबुंफोरा जोथोर जानो हागौ। समाजाव गाज्रि मुं फोसावनानै होजागोन। जेंना गोनां सान। मीन राशि साननाय लुबैनाया जाफुंगोन। थांखि फारसे सहायनो हागोन। साना गाहामै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।